आंनि मुङा नारायण बसुमतारी गामिया तुलसिबिल मा जादों जाखो जाहाथे मास मोनसे आगोल आंनि हिन्जावा बिनानावनाव लेखा लायनो होननानै थांदोंमोन बेनि उनाव दासिमबो आं बुरायनानै फैफिनाखै आरो दासिमबो खबरानो गैया मबाइलजों जगाजग खालामाखै कन्टेक्ट नाम्बार गैया जाथि खुरमानाव खबर लादोंना लायाखै लादोंमोन गैया न'खराव बेसे बैसोनि नोंनि हिनजावा 35 इयार्स न'खराव माबाफोर दावराव जादों नामा जेबो जायाखै बहा थांदों होनना सानो नोंथाङा आङो दा मिन्थिया बहा थांदों बिराद जायगायाव उदिस लाबाय आङो खबरखौनो दासिमबो मोनाखिसै रायजो राजाखौ मा खावलायहरगोन रायजो राजानो आं बेखौ अनुरद खालामहरो जाहाथे सोरबा नुबाय बायदोंबा बे कन्टेक्ट नाम्बार हरगोन आं बे कन्टेक्ट नाम्बाराव हरथों न'खराव साबेसे न'खराव आंहा फिसा सानै दङ बेसे बेसे बैसोनि बैसोआ सासे 15 बोसोर सासे 13 बोसोर थानायाव एफआइआर होदोंना थानायाव एफआइआर होदों आं मा थानायाव तुलसिबिल थानायाव एफआइआर होदोंमोन दा नोंनि हिनजावखौ नों मा खावलायहोगोन बे मिसननि गेजेरजों आंनि हिन्जावखौ आं दासिमबो एक्सेप्ट खालामो जाहाथे आंनि न'खराव फैनानै संसारखौ जाफैफिनो